बाथौ धोरोमा जोंनि मोनसे गोदो गोदायनिफ्रायनो फैफाखानाय मोनसे थागिबि धोरोम। दिनै गोदानै लुफुंजानाय महनपुर गामिनि बाथौ धोरोमारिफोरनि बाथौ थानसालिखौ बेखेवनाय जायो। दिनैनि बे बाथौ धोरोमारिफोरनि बाथौ थानसालिखौ बेखेवनो थाखाय हांख्रायना लाबोयो आलासि महरै देबरगाव बिटिसि कन्स्टिट्युएन्सि TCLCCनि चेयारमेन बुद्धदेब मोसाहारिजों लोगोसे बिसमुरि BCDCनि चेयारमेन सानसुला बसुमतारी बिथांमोनखौ। बे बाथौ थानसालिखौ बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लाबावो क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लोगो नेहाथारि जयमन्त मोसाहारिजों लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि सुरज बसुमतारी बिथांमोनहा। बे हाबाफारिनि सोमोन्दै क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लोगो नेहाथारि जयमन्त मोसाहारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों फै मिथिना लानि। बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड बुब्लि नायगिरिफोरखौ आङो दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ सिबियारि जानानै नोंथांमोननो साफ्रोमनोबो मोजां हामलायनाय अनसायहरनाय जासिहरनाय जाहैबाय। गिबि आङो जोंनि बोराइ बाथौखौ दहाय होनानै जे जोङो बे महनपुर गामियावहाय गोदोनिफ्रायनो जोंनि आबै आबौ आफामोनहा बे बाथौ धोरोमखौ सिबिनानै बे जोंनि महनपुर गामिखौ सोरजिनायनिफ्रायनो जोंनि बे गामियाव बाथौ धोरोम सिबिनाय खान्थिया दङ हिसाबै जोङो बे सिबिनाय खान्थिखौ मोगथाङाव आरो दांसाङाव लाबोनो थाखाय जों बेवहाय मोनसे आर'ज थानसालि लुफुंनो हानाय जादों। गिबियाव जोङो सिबियारिफ्रानो ज' जानानै जोङो आर'ज थानसालि लुदोंमोन। दा बेनि उनाव जोङो जोंनि प्रमद बर' दैदेननाय मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सरकारनिफ्राय जोङो आसाम दर्पन मुंनि गासैहाय 2,50,000 रांनि मोनसे बाउन्डारि वाल जोंनो अनसुंथाइ हरदों। बेजों लोगोसे बे आसाम दर्पणनि सिङावनो गंसे जिरायसालि हिसाबै धोरोमनि अनुष्ठान हिसाबै जोंनो 10 लाखनि मोनसे आसनि हरनाय जादों। बे आसनिनि गेजेरजों जोङो बाथौ आर'ज थानसालि लुफुंनो हानाय जाबाय। दरबेसे गामिया बे बाथौ थानसालियाव आर'ज खालामो? बेहाय हानायखिनि गामि दरब्रैसो बा खाथि खालानि जोंनि बाथौ सिबियारि मानव गेदेर बिथांमोनहा फैनानै जोंनि बोराइ बाथौनि आर'ज बा सिबिनाय हाबाफारिफ्राव बाहागो लाफैयो। आथिखालाव लाइमोनफोरखौ मा मेसेज होनो सानो? आथिखालाव आङो दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों खावलायनो सानदों जि जोंनि साफ्रोमबो फरायसा फरायसुलि मानव गेदेर लाइमोनफ्रा जाहाथे जोंनि बे बर' जाथिनि गोथार बाथौ धोरोमखौ साबना हामना लांनायाव जाहाथे बिथांमोनहा गोजोर मोनसे मावलांनायनि बिबान लायो। बिनि थाखाय आङो लाइमोन मानव गेदेर बिथांमोनखौ खावलायनाय जाहैबाय। धोरोमा मोनसे इसिङारि नोजोरजों नायनो थाङोब्ला गावबागाव जेखौ फोथायो बेखौ जोङो दा बर' हारिया जेखौ गोसोजों फोथायनाय दं बेखौनो बाथौआरि हिसाबै सिबिगासिनो दङ। बेवहाय बबेबा मोनसे बुलि खान्थिजोंबो होनो हागौ बा बबेबा मोनसे फुल प्रसादजों होनो हागौ, बबेबा मोनसे बुलि खान्थिजोंबो होनो हागौ बा बबेबा मोनसे फुल प्रसादजों होनो हागौ। बेवहाय जिखि मुं लानानै बोराइ बाथौ भगबान इसोरखौ सिबिया मानो बोराइ बाथौ इसोरा सासेल' आरो अबंलावरिया गासिखौबो जोंखौ बयखौबो जिब जिबिखौ सोरजिदों हिसाबै बेवहाय आलादा जुदा थाया हिसाबै जोङो धोरोमनि गेजेराव बा जोङो बर' जाथिनि गेजेराव गावजों गाव इनाय बाथ्रा दान्थेलायनाया जोंनि दानि बिगियान मुगायाव साबजाया होननानै आङो खावलायनो सानदों। बेयाव आङो बड'लेण्ड बुब्लिखौ बरायनानै लाग्रोबाय आरो बयनिसिमबो रायजो राजानिसिम गोजोननायखौ जासिबाय आरो आंनि अननाय मोजां मोननाय खुलुमनायखौ बयनोबो बावहरग्रोनाय जाबाय। दिनै आङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों। जोंनि आसाम दर्शन आसाम दर्शननि अननायजों जों बाउन्डार वाल मोननो हादों आरो आसाम दर्शननि मोननायजों मोननो हाबावदों जों 10 लाख रांजों आरो जोङो आर'ज थानसालिखौ लुफुंनो हानानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों आवगायनिफ्रायनो एसे गोबावनिफ्रायनो जोङो नांथाबनानै थाबोनाय हिसाबै जोङो दा एसे मोजाङाव फैनायजों जाबजों गोजोननाय मोनसिनदों आरो दा जोंनियावहाय
जोंनि BCDCनि चेयारमेन जयमन्त सारनि सायावनो बे खामानिया जाफुंदों आरो जोंनि रायजो राजानि मददजों माखासेहाय। आं आइजो माहारि जानानै साफ्रोमबो बाथौ सिबियारिखौ ओरैबादि लुबैयो जेनेबा जों न'खराव थानानैनो जों आफा अबंगसायखौ खुलुमनायजों लोगोसे गावनि फिसा फिसौफोरखौ बोसोन होनाय, न'खर संसारखौ खुंलांनो हानाय, जोङो धोरोम आफादजों जौगालांनो हानायनि थाखाय आङो बयखौबो लुबैयो आरो हास्थायो। आंथ' सासे आइजो जानानैब्लाबो जेन'बा जों सासे गथ'नि बिमा जानानै बयबो लाइमोन सेंग्रासा सिख्लासाखौ जोङो धोरोम बिथिंजों लानानै माखासे मोजाङै मोजां गावनि जिबन खुंलांनो थाखाय मोजाङै मोजां जाफुंलांनायनि थाखाय आफा इसोरनि सायाव जाफुंथों साननानै लाइमोन सेंग्रा सिख्लाखौबो जाहाथे धोरोमजों नांथाबनानै मोजाङै मोजां आफा इसोरखौ सिबिलाङो आं बेखौ हास्थायो आरो बेखौथ' आङो सासे आइजो जानानै आङो गावनि धोरोम जानानै जेन'बा जों बर' माहारि जानानै गावनि रावजों गावनि जाथिजों गोरोबनानै जोङो बाथौ धोरोमखौ लानाय बा बर' बिजोंखौ फरायनाया जोंनि गथ'फोरनि गोनां आरो। मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरि स्कुलाव 3 फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों। गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन। मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन। बिजाथिफोरा 15 फेब्रुवारि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन। बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन। फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट BEd गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। जानबुं नाम्बार 8638992811